Hi YouTube, berdong asa खालामो बयबो मोजां दङ। दिनैनि पार्टिकुलार टपिकआ जाहैगोन एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि सायावहाय आरो साम अफ द इउटुबार्सनि सायावहाय। आं नाम बुङा बाट मिथिगोन। बाट भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आं फंनैसो खोथा बुंनो गोसो। आइ एम रियेलि सरि आं भिडिअ होनो हायाखैमोन नोंसोरखौ। नोंसोरनि थाखायबो आं भिडिअ होनो हायाखैमोन, आपल'डबो खालामनो हायाखैमोन, भिडिअ बानायनोबो मोनाखैमोन, आं रिसार्च खालामनो समान गैयामोन मानो होनबा क्रिसमास दंमोन। बाट फ्रम नाउ अनवर्ड, टुडे अनवर्ड, अके भिडिअ फैबाय थासिगोन। लाइक डेलि नङाबाबो one day gaps इदि फैगोन, okay? And this particular video को बानायनायनि reason को आं खोन्थासै, okay? Like one of my friend आरो some of my subscribers just होनबाय कि नों बोरै खालाम ब्रो, नों बोरै खालाम, मानो होनबा that audience फ्रा एबा publicsफ्रा ना कि सानदों कि लाइक बे नार्जारि कर्ना मानो बानायासै, बिनि opinion मा मारमोन आं खोनासंनो गोसोमोन। Like there are very few people who really want to hear my opinions, right? That's the reason कि आं बे भिडिअ बानाय जादों। Okay, so number one कि सिगांहाय लाइक सोरबा सासे एक्ट्रेसा भाइरेल जादोंमोन, आं नाम बुंला, आं जस्ट खोनानाय मथे बुंबाय, अके? नामखौथ' बे इउटुबारा बुंखादोंमोन, बाट स्टिल आं बेखौ नामखौ मेनसन खालामाखै सोर एक्ट्रेसमोन बियो। स' बेखौ होनदोंमोन कि एक्ट्रेसफ्रानो जायोबा लाइक दिस नर्मेल पिपोल्स बिसोरबोथ' जानो हायो, राइट? इदि टाइपनि खोथामोन। बाट सासे इनफ्लुएन्सारा बिदि खोथाखौ बुंनाङामोन इन माइ पर्सपेक्टिभ, अके? आंनि पर्सपेक्टिभआव माने बिदि खोथा बुंनाङामोन। सासे इनफ्लुएन्सार हु हेज अराउन्ड लाइक 89, इफ आइ एम नट रं, 89 समथिं सब्सक्राइबार्स, अके? एबा खमबो जानो हागौ, अके? खमबो जानो हागौ, बाट इसिम सब्सक्राइबार्स गोनां मानसिया माने इदि बुंनाया मोजां जायाखै सासे इनफ्लुएन्सार जानानै, अके? मानो होनबा सासे इउटुबारखौ इनफ्लुएन्सार होनखायो, अके? बिसोर इनफ्लुएन्स खालामो, नङा होमबा? सासे भिउवार्सफ्रा नायगोन एबा सानै साथामसो ब्लेक टाउन अफ भिउवार्सफ्रा नायगोन आरो बिसोरबो सानगोन, औ आंबो बेबायदि भिडिअ बानायनो गोसो, राइट? आंबो बिनि बायदि सार्कास्टिक भिडिअ बानायनो गोसो एबा एन्टारटेनमेन्ट भिडिअ बानायनो गोसो, बे टाइपनि इनफ्लुएन्स जायो। स' इनफ्लुएन्सारफ्रा माने प्रपार बुजिग्रोनांगौ, मा बुंबा मा जागोन, मा बुंबा मा जाया, बेफोरखौ बुजिग्रोबा मोजां, ओमफ्रायसो माने बुंनांगौ खोथाखौ। आरो आं खोनानाय मथे आं मोनदों कि इउटुबार्सफ्रा होनदों, लाइक देयर आर साम फिउ इउटुबार्स जायफ्रा बुंदों कि गावनि पास्टनि जि बुंनायखौ, अके, हिप'क्रिट खोथा बुंनायफोरखौ माने डिलिट खालामगासिनो होननानै बुंदों। यार प्लिज एटलिस्ट एक्सेप्ट खालामनानै, एक्सेप्टल' खालामना आरो थ्रेट खालामदों, अके? लाइफआव थ्रेट खालामदों, इदि लाइक बे थाम्बनेल ना जिखुनु जा फट' शेयार जानायनि खोथाखौ जेनेबा मोनथिगोन होनबाय नालाय, द्याट्स अ थ्रेट, अके? बोरै स्टार्ट जागोन आं मिथिया, बाट आं जि खोनादों एबा जि भिडिअ नुदों, अके, बेयावथ' होनदों कि स्टेटास होदोंमोन, बिनिफ्राय सोरबा सासे स्क्रिनशट खालामनानै माने फेसबुकाव होबाय, फेसबुकनिफ्राय इउटुबाव फैबाय। मा बुंबावनोब्रा आजिखालि फेसबुकनि थिंग्सफोरखौ इउटुबाव भाइरेल खालामनाय। देयर आर साम पिपल, अके, भेरि फिउ पिपल, मेजरिटि होनला, भेरि फिउ पिपल जायफ्रा फेसबुकनिखौ लाबै भाइरेल खालामो। हा, इउटुबाव फैखांनायनि उनाव भाइरेल खालामनाया बेलेग खोथा, एबा इउटुबाव फैखांनायनि उनाव नोङो खोथाखौ रायलायदोंबा, नोंनि पर्सपेक्टिभ शेयार खालामदोंबा, द्याट्स अ डिफारेन्ट थिं, अके? आरो मा होनबावनो, आं जास्ट होनो लुबैयो कि लाइक सासे इनफ्लुएन्सार जानानै प्लिज यार एटलिस्ट थाल ला खोथाफोरखौ, जिखुनु बुङो बेखौ थाल ला, मानो होनबा सानसे नङाबा सानसे बेनो फैफिनगोन उनावहाय। स' बेसिमल'सै, लाभ इउ अल। आं आसा खालामो बे भिडिअ नायनानै जों मोनसेबाबो आंनि अपिनियनखौ मिथिदों खोमा, अके? आरो आं आसा खालामो नोंसोर भिडिअखौ नायनानै मोजां जानो हागौ। आं बेखौनो होप खालामो कि लाइक थेंक इउ फर एभ्रिथिं। नोंसोर गैयाबा आं इसिम 11K साबस्क्राइबार्स यार मोननो थाङा। आई जस्ट वान्ट टु बी अनेस्ट विथ यू गाइस अलवेज। आरो सासे मानसिखौ आं प्रमिस खालामदों, बिनि पार्टिकुलार सासे मानसिखौ आं प्रमिस खालामदों आरो ना, बिनि जि खोथा बुङो बेखौहाय माने जेनेबा आं डिफाइन खालामनांगौ। नेक्स्ट भिडिअ कामिं सुन, लाभ इउ अल, पिस आउट।